नोंथांनि फारामनि थाखाय बिट्र'सिना गोनां ना जिप्र'मिना गोनां बबे गोनां दिनै गाबोन जोंनि गेजेराव ब्रयलार फार्मा ओरैबायदि ट्रेन्डिं सोलिगासिनो दं। खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेरजों गुसुं भिडिअनि गेजेरजों गोनां बाथ्राखौ मिथिहोनो गोसो जादों। जायफ्रा फार्म खालामनो गोसो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनो सिगां आङो फेसबुक बा इउटिउबाव मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। बेखौ लानानै गोबां लोगोफोरा फन खालामहरदों, मेसेज खालामहरदों, कमेन्ट खालामहरदों। फार्मनि थाखाय बबे मेडिसिना गोनां, बबे मेडिसिनखौ बाहायनो गोनां, गोबां मानसिफोरनि सोंलु। गासै सोंलुनि फिननायखौ बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फारियै फोरमायनो गोसो। दिनै नोंथांमोननो मोननै मेडिसिनखौ लानानैहाय आं फोरमायनो बा खोन्थानो गोसो जादों। बे जाबाय जिप्र'मिन। गोबां फार्माव बुंहरदों, गोबां लोगोफ्रा सोंहरदों, आंनि फार्माव दाउनि ग्रथआ खम जाबाय, आंनि दाउनि अजना खमिलांबाय, बेबायदि गोबां बाथ्रा बुंदों। 23 डेज जाबाय, 24 डेज जाबाय, नाथाय अजना खमायलांदों, माने अजन जायाखै, माने लिरथाय होनो हायाखै। बेनि थाखाय नैबे जिप्र'मिना जोबोद गोनां। जायहा नैबे जिप्र'मिनखौ बाहायगोन, नोंनि दाउ 100% देरनायाव आग बारायगोन, देरगोन, बेनिफ्राय नांगौ बायदि अजन होगोन। जुदि फार्माव जुदि दाउआ देरनाया खमायदों, सिगां माबा मोनसे बेमार जादोंमोन, बिनिफ्राय मोजां जानानै देरनाया खम जादों, आदार जायो, दै लोङोबाबो जुदि देरनाया खमब्ला नैबेखौ जेब्ला नोङो सानथाम होगोन, अब्ला नोंथांनि फार्मा दाउआ फुल हेल्दि जागोन। बिनिफ्राय नैबे जाहैबाय बिट्र'सिन बियार। बेखौ गोबां मानसि सोंहरदों, बे बबेयाव बाहायो? जायफोरनि फार्मावहाय गगा मोनदों, जुब्रा थादों, गुजुदों, हासुदों, बायदि बायदि लैखोनजों दाउआ प्रब्लेम जानानै दङ, नोंथांमोना बेखौहाय बाहाय। जुदि बेखौ सानथाम बा सानब्रै बाहायगोन, नोंथांनि दाउआ पुरा थाबैनो माने मोजां जाबोगोन। बेखौ बेफोरबायदि लैखोनाव, जुब्रा जानाय, गगा मोननाय बायदि लैखोनाव बेखौ बाहायनाय जायो। मोननैबो गोनां। बेनि खामानिया लिरथाय होनाय आरो बेनि खामानिया माखासे बेमारफोरनिफ्राय होबथानाय। बे मोननैखौबो फार्माव जेब्ला जों कन्टिनिउ बाहायगोन बा जोङो बेखौ दोनगोन, अब्ला जोंनि दाउआ 100% माने जानांगौफोरनिफ्राय सेफ जागोन, नांगौ बायदि लिरथाय होगोन आरो नांगौ बायदि नोङो मुलाम्फा खालामनानै होगोन। लोगोफोर, दिनै गुसुं भिडिअनि गेजेरजों आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामोबा फोरमायनो थाखाय आं भिडिअखौ खालामनाय जाबाय। गोबां मानसिफोरनि सोंलुआ बेनोमोन, आंनि फार्माव गगा मोनदों, आंनि फार्माव गुजुदों, आंनि फार्माव दाउआ जुब्रा जादों, बायदि बायदि सोंहरनायलाय आङो नैबे मेडिसिनखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। नोंथांमोना बे मेडिसिनखौ एभेलेबेल जेरावबो मोनगोन, नोंथांना बायनानै लाबोदो। बेनिफ्राय गोबाङा बुंनो जाहैबाय, आंनि दाउआ सिगां बेमार जादोंमोन, दा मोजां जाबाय, खिन्थु नांगौ बायदि अजन होनो हायाखै, लिरथाय होनो हायाखै, बेबायदि सोंहरदोंमोन। बेनि थाखाय आं नैबे जिप्र'मिनखौ आं लानानै फैबाय। बे दामा 412 थाखा। बेखौ गासैबो एभेलेबेल मोननाय जायो। बेखौ लाबोनानै जेब्ला नोंथाङा होगोन, अब्ला नोंथांनि गासै अजन खमायनाय बा अजन जायैफ्रा फुल जागोन। नोंथाङा बे मोननै मेडिसिनखौ जेब्लायबो बाहायनो दाबाव। लोगोफोर, दिनैनि बे सुंद' भिडिअआ नोंथांनि थाखाय गोनांथि जादों। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, आंनि चेनेलखौ लाइक खालामना होदो आरो लोगोनोबो शेयार खालामना होदो। नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव गुबुन मेडिसिननि सोमोन्दै भिडिअ लाबोगोन होननानै नेनानै थादो।